Opa, baby sona, angin printes kansasne. Ma, kalame ma mana melelam biang hai ma. Ikbaren ko berai kus kang dengan baby. Tiga orang. Au au au. Au. Hei nu hai ma. Hor kenang bisa kau ni. Neng manis pan singa sang berak tu. Au. Au. Au au. Hei. Angin kurang sana no. Biasa jam pun rale kasih ni, robe kau kane kau ni berusaha tu nasi kargan. Mana teman teman dengan bipa dia? Ayo, saya hima ang biji ma beato, ang biji hon ya. Ayo, saya thara. Ayo, lain masa ke angku lain mana pula melek ke? Masa sendiri, angga tension jang macam kecil bara, kasih ngajak macam nan dong. Apa ni biang mini kusi. Kontrak kasih ni ada. Ada sesuatu yang rapi. Saya sama, mata uci bertahuan jaman mana tu dia kemana kena. Tahu pun orang hai mana. Mama tu, mana? Kerja ni classmate orang ni. Classmate. Rally ni berkudan municipal. Ada kubur lalai, angga. Kelas kumara, mahal tangga. Puna apa bina? Paper kubur lalai kau kia. Classmate berkuasa. Coba puno, rally kubur lakas ni. 라임은 마바 라스코마라 비마정스 비비녀 탕파등네 비비면이 가미야오 비스나 가미야 비쳤타네 비라드네 응카니 포나는 낭아네 응카니 포나는 낭아이니 낭아케 그만은 나브 안 긴탄에서 볶등네 마 까미야오 당근 비에 앞에 많이 시켜라 그 비에 베라 짜타바 저 비에 파이 같은 거 비에 anyway 능 하비 비고 한 파이 시간 진짜 해야만 낭네 안고 있어 캔슬 가고 보이는 수산이야 마바 자이는 스레 아유 양념 뿌리가 짠는 소매는 스레 어이 파기 사바이 하이마 마후 까라베 타그는 가네 문치카이는 가비에 비지 마바바 베라 짜가승 라바이 히나니 앞에 가만 비지 혼날레 베탄 고민 가죠 코로고 이타리 베지 카라마 있는 거 루파 암팽이 마 카라만 고데 이스방가 먹는 놈 집에서 보는데 페라렌 누구이나 보이베 카네라를 랑마 양고 하마트 카라 먹는 거 사카랑 라이 사바이 하이 땀내 베르고 든도 마바는 고 이스피메 말랭 호등네 당드 능하 앙하네 비니 키치크 상파낭 실라이 방대가 보자 마바 살라이건 마니 랭 호등 타이면 짱네 기타오라 그 리전 거버 능 고슬 랭 호등 마니 봐 스테이션으로 당는 거네 플레이 스테이션으로 능하 네 당대대 앙 당거 차이 하바 브루파 마 시그리 가피 그는 거 또한 번에 깝가스는 하마 트 싸버 라이크 마트 사보는 서는 거 빼람 누바이 마바 디자 여친을 거든 싫어 아유 쌈 파부 부담에 타연 빨리 라모양을 마 카라면서 삼명지 고든 아유 누아가이 뭐야 뭐 칸을 꼬인 사파는 스카네 거 공무니야오 깨버려 곰나는 그 사람들 아는 이 답은 화리야 크리켓 배증은 분해고 누아가이 헤이 고사이 마 칼라 먹는 해양배 마 타파기고 예멜레는 습샤즈 자이바 제부 부분은 하야 자이바 마바만 지붕 탈바버 그전에 브렉프레셔 보이다래 마 칼라 먹는데 하이 라이저 파는 쓰는 마음은 우습이다 마바 수비다 버려 마바 그렇게 다 오다 하이 마바만 제 우파이 액점 하탈랑네 마 칼람네 이스방 옷팟 아유 차입니다 앙울리 당신라 이런 고스톱은 카메양은 아유 술 파기에 배포배 정지 추월 다 타네데 하루팡 라이스 그문 번호장고대 능스는 탕아바 능스 고스방 스포테 가이양네 아르 구분 광포테니 하야나 능스 산에 그 도리 아르는 고스방 방 스포테 가이양네 응카네 친올 바나네 아르 레디스라고 능은 하나 레디스로 보기 하나나이 베이비 꽃치노도 와 비부토 승리 아주 보리스타네요 똥카이나 angkang na tali binaw manchen mata parvitar kebar krek ocean da kasam problem nan dum dan hula ba tare ke dol sikha dol dam na be des dam la ba kai rosne 하암 프레레 능하라이 집치아라이 마레이 묘필레크 biaw kuni no le madam ma ba ho ne chane student per ma ba play over sudong na ne extend za la me ni le be ko ki staw ding ne nei angkan ne phui problem ne thu de jiu chen ne za la lai jing na hor ba ba thang lai phi le le zo ba e pha hor ke zero ki tu shi li bai le ma then ko rum za zo bai be student per ma ba ji le ay ko mo dong ne khna ni hor san be ra ye बेरायथ' बेराय मोजां बेरायबानो जायो गारिफोरखौ मोजां सालाया सौदावल सोदोलि जोंहासो डिउटि मावनो सोयो अर गेजेर गेजेर अयदानि रागा जोंनोसो हामथारलाय आं उन्दुनायखौनो
गारनानै थांनांसिगोनलाय आंनि सोरखौ गेजेर मावनो एक्सिडेन्ट जालायखो बालि आंलाय उन्दुनोसो सानदोंमोन उन्दुनो मोनलाहाय बालि सानावबो फुद्रुक हरावबो फुद्रुक एखेबारे खर'आनो गरम जाजोब्बाय आंना मा खालामनानै साबावनो जाखो आयै दे सानैबो खर' गरम खालामनायखौ दोनथ'दो एक्सिडेन्टआथ' जाबाय नालाय जोंना डिउटियानो बेनोखा नालाय थांनांसिगोनलाय जोंहा हर गेजेरबाबो माथो उफायबाव थौदो मासे मोजां सान्दुं दुंदोंहाय दिनैलाय माबा मेथाइसो खननो गोसो जाथारबाय माथो लोगो हमनो खोथा दंमोन दैसानि हाब्रां सेराव रायज्लायनांगौ खोथा दंमोन आइ मारै मोनथाय रिलिक्सखौनो बावलायलांबायसो माथो है अरजालाहाय गेजेरनिखौ खनख'लांसै आं अ रोजे आया दङ लांगोनायाव आइ मारै मोनथाय है बावलायलांबायसो आं खोनासंफिननांसिगोनसोहाय खोनासंफिननानै जायोना जाया एसे खनफिननांसिगोनहाय मेथाइसो खनलायगासिनो आरो मेथाइखौबो रमान्टिकसो खनलायलायदों माथो ना सोरखौबासो गोसोथोफिनलायबाय बियो गाराङाथ' जाखाया दाउखानि गारांसो नङा दाउखानिया साबसिनबावसो बेनिफ्राय गोसोथोदोंबाथ' मोजांसो गोसोथोलायनानै खारथारदों बियो पापिया नायनो हाथारला आङो जेब्लानिफ्राय बे फैदों जोंनि न'आव सान्थियानो गैया सान्थिखौनो थानो सुखुला आङो र' माला खारो गोसोथोलायनानै खारथारबाबो हाबथारसिगौ मोनथारबाय आं आयै माबा नांगौमोन आयै न'आव सोर दङ आंखौ बोखांबाय दा हे मा जालायखायो मारै गोलैखो मारै गोलैखोसो होनदों नोङो नोंना बिसिया हनै आंखौ नाख्लाय उथायखौ नुवाखै आङो होनथारदोंमोन माथो इसिबां रमान्टिक मेथाइ खनबाय थादों होननानै बेखौनो डाइरेक्ट नाख्लायहरदों आंखौ नै माबायदि जालायाव खोलैबाय थाखो नोङो फिसा जोंखौ आलादाखौनो थानो होथारदों नोङो मानो इसिबां सामब्रामबो दुमना खस्थ' होबाय थायो आयै फिसा बुथारोबा खनसेनो बुथारखाहाय बेफोरबायदि इनाय अरायगारि खस्थ' होबाय थानाङा बिउटि मा खामानि बे आइखौ मानो नाख्लायहरनांगौ बेफोरबायदि मावनायाव माथो बिराद दावगाथारबाय आंलाय माला नाख्लायहरलायखो आइखौलाय आं बाबायसोहाय माल नोंसोरखौ मा जाबाय थायो फिसा बिनि खोथाखौ दा फोथायथार जोङो 100% थगायखायो बियो मालाबाबो सैथो खोथाखौनो होना आयै माबायदि मानसिखौ लाबोनानै होफैयो नोङो हिनजावनि आखुआनो जेबो गैया हौवानि आखु गोजा माथो बेफोरखौ थाबैनो दोनथ' आरो थाब थांनांगौ नै सासे एक्सिडेन्ट जादोंनो फ्लाइअभाराव मा जाबाय थायोलै नोंसोरो आयै दिगदार मोनबाय आङो सोर मा जाखो फिसा सोर मा जाखो मार्टिना एक्सिडेन्ट जादोंनो स्कुटिजों मार्टिनाजों गलाफिजों औ थ' थाबनो थ' ओइ बिमा मा जालायखो मानोथो इसिबां दुखु जाखो फिसाखौ बिराद गोसोखांदों आङो फिफा धोन बे नोंनि गोसोखांनाया आरो मानो गोसोखांनांगौ फिसायानो गैया जोंना दहाय बिफा बेफोरबायदि दा बुं नोङो मानो गावनि फिसाखौनो बेफोरबायदि बुंनानै लादों नोङो बिफा नों मानो बेफोरबायदि जालांथारखो साननानै नाय नोङो बिदि फिसाया जोंना गोजानाव दङ आरो सोर बिमायानो बेफोरबायदिखौ सहायनानै थानो हानो बयबो बुंसोलायदों बिखुनजोआ बिराद इनायखौ नागिरै खालामनो सानफ्रामबो हर सान दावरावल'नो बिसिना न'आवनो मा खालामबावनोसो सानबाय आङो गथ'आ जोंना मानो बिदि खैफोदाव गोग्लैखो मोजांबाबो गाज्रिबाबो फिसाया बिफा नों मानो बिसिमखौनो बुजिनो हाया नोंबोथ' मिथिखागौ ना आं बेसेबां दुखु मोनदों जानो लोंनो सुख गैया जालांबाय आंना बुदुं बादां बुंनायखौ गारगोन ना नोङो आं बुदुं बादां बुङाखै फिफा नों मानो खोथाखौ एसेबो बुजिनो नाजायाखै नोङो साननानै नाय नोङो मोजां बिउटि फिसाया रावबो सापर्ट गैयैजों माबायदि हालोदाव दङ नों बेखौ हमनो हादों
आंबो सासे हिनजाव मानसिया बिफा ओंखायनो आङो बिराद साननानैनो आं बोरैबा मोनजोब्बाय जोंना आं मिथिगौ जोंना बिउटि फिसाया जोंनि सायाव मा मावदों मा मावनानै गालांखो बेफोरखौ लानानै मानसिफ्रा बुंबाय थायो नों बेखौ लानानै मानो एसेबां रागा जोंबाय थायो नोङो गुबुननि खोथा लानानै नोङो गावनि फिसाखौ गारसोनानै दोननोसो जाहैबाय नों बिफा दोन बेफोरबायदि खोथाखौ बेफोरबायदि सानग्रा फिसामोनब्ला दिनैसिम बिमा बिफानि खोथा खोनासंनासो बारगा खामानि मावनाय नङामोन बियो मिथिबाय आरो बेफोरखौ नोंनो लायहोदों नोंनो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनो नाम्बार वान नोंनि बेफोरबायदि हुदायावनो नोंनि बेफोरबायदि हगारनायावनो जोंना फिसाया बारलांनायनि उनाव थांनानै कर्ट मेरेज खालामलायनानै बिमा बिफानि खिन्जागारा हाबा जाहैबाय आरो डेटिंनि सिगाङावबो होनखादोंमोन जोङो मोजां नङा बियो होननानै होमबाबो खोथा मानियासै दा गावसो गाब्रहैदों गावनिसो खाफाल बेयाव आंखौ मानो बुंबाय थानांगौ आरो खोनासंदोंबो जाय फिसाया आंनि मान सनमान लाखिनो हायाखै आंनि खोथा लाखिनो हायाखै जाय फिसानि थाखाय आं गामियाव बयजोंबो सै होनजायो बखिजायो बेफोरबायदि फिसाया आंनि फिसा नङा मिथिबाय आरो बे फिसाखौ आं माब्लाबानो थैबाय होननानै साननानै लाखाबाय मिथिबाय आरो आंनि खाथियाव बेखौ रायखांबाय थानाङा गसाइ आं मा खालामबावनो दे नोंनो मोनसे राहा दिन्थिहरदों आंखौ माबायदि जानायाव खोख्लैगोन नोङो ओरैबो जाया बिफा नों माने एसेबो बुजियासै जोंना बिउटि फिसाया माबायदि हालोदाव दं बेखौ आं नोंनो मा रावै फोरमायनो आरो आं मिथिगौ जोंना फिसाया स्ट्रंबाबो इसिबां इनाय नागिरैखौ माब्लाबाबो सानै सहायबाबो सामफ्रामबाबो सहायनानै लानो हानाय नङा